लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर गोदानै बावैसो रिलिज खालामजानाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों लोगोफोर अ फाग्लि। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों एमके नार्जारी आरो लियाना चेट्री बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्शन आरो कोरियोग्राफ खालामदों बिथां मanob ब्रह्म। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों एमके नार्जारी बिथाङा। मिउजिकखौ होदों एन्जाब बाग्लारी। लिरिक्स आरो टिउनखौ होदों रिंखां ब्रह्म। फ्लुइट एबा सिफुंखौ दामदों सुनील CH बर'। लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा एमके नार्जारी चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।